Madi muhini dongo nang Madi haina sarpau kheneng Madi muhini dongo nang Madi haina sarpau kheneng Hello लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों सानजों mwdanai। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखैब्ला बिथांमोननि अलंबार एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अलंबार आरो लक्ष्मी। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सुवाजित बसुमतारी। नैबे मिउजिक भिडिअखौ फुलै आपल'ड खालामबाय आरो बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांनि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि आरोबाव मोनसे आपडेटनि सायाव फैदो। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों खोनानो मोनदोंमोन रागा खरा मानसिनियाव अननाया बारा थायो होनना बेखायनो नागिरदोंमोन नोंनि अननायखौ मोनगोन होनना। आपडेटनि टाइटेलानो जादों महा जारला। बियो मोनसे गोदान कमेडि मिउजिक भिडिअ। लोगोफोर नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों राजिब ब्रह्म आरो दैमु बर'। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो नांगोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों धनन्जय बर' आरो नोंथांमोना बिथां सिंगार धनन्जय बर'खौ लाइभ श'नि थाखाय नोंथांमोना नांगौ जायोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बाराव 9101175335 नैबे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोननि लाइभ श'नि थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो नैबे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सन करिय'ग्राफियानो जादों बिग्राय बसुमतारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों पार्बती रामसियारि। बे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो फुलै नायाखैब्ला बिथांमोननि दैमुदि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आंबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो।